Hello लोगोफोर morning नोंसोरखौ बरायहरनाय जाग्रोबाय दे सोनाफोर नै जोंहा morning जाबाय नालाय जोंहा नै दावहा नांलायबाय दे खामानिजों बयनावबोथ' बिदिनो खासै खामानिया रायजोफोर सानाय लगे लगे फिसायाबो गुजुदों जोंना नाय फिसा morning दे आसा खालामो सोनाफोर नोंसोरखौबो दिनैनि दिनाव बयखौबो मोजाङै दं होननानै दे मादैयाबो दासान्दि एसे मोजाङैनो दं खिन्थु मैगं गायनायजों एसे खस्थ' मोनदों आरो मादैया बिदि खामानिफोरखौ बारा मावफैला नालाय मादैया एसेबाबो खुब मोनो रायजोफोर नै जोंना फिसायाबो गुजुदों सनाया नाय फिसा आयै नै मादैया दिनैनि दिनाव मा देखायलांसै दे जोंना हेपि बार्थडे दे फिसानि जोंना रबिबाराव दे रायजोफोर फिफायाबो फैखाबाय मादैया दिनैनि दिनाव माखौ देखायलांनो हायो नायलांबाय थादो दे सोनाफोर बिदिबा मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि नोंसोरखौबो बराय आसा खालामो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला सोरबाखौ अननानै साबस्क्राइब खालामहरगोन होननानै दे मादैया नै फंबाय रायजोफोर दिनै नै माइब्रा मैया मिलाव हैनायनि दे रायजोफोर मिलाव हैनायनि माइब्राखौ नै मादैया मोनायावनो जावब्रबलायथारदों जानोसै होनबाय दे सौराय एवसिगोन दे सौराय दाखुरा ना मा होनो बेखौ एवसिगोन लारुखौ बानायथ'ला निउ इयार नङाबा दमासियावसो बानायसिगोन जोङो लारुखौ आङो बेखौनो एसे एवनानै जाहोग्रोनोसै गथ'फोरनो बिहाव बिखुनजो न'खरनि फेमिलिफोरनो रायजोफोर नै एवनोसै मादैया दे स्टार्ट खालामनोसै सिखांनो हालाय जाला नै जि बुरजा नांगौ जोंहा सेथा नांगौ सौरायावनो रायजोफोर बायदै बाहाय दोनथ'नोसै मादैया दाना दोनथ'नानै थाव होनसै दे रायजोफोर मादैया सायाव नै थाव होनसै थाव एसे होनसै पियास होनसै एसे सानजुनायबायसो नै साहाखौ आं फुदुंखाजोब्बाय बेखौ एवनोसै दाना सोमखानाय नालाय दैबो होनाङाबो जानो हागौ सामब्राम एसे होबाय आं रायजोफोर थाव एसे होबाय दाना नै रुसुनसेआं बारा खामला सामब्रामखौ दा खामलांखागोन एरनानै होनसै खोबहाबना होनसै दे रायजोफोर खोबहाब मादैयाबो गगा मोननायानो खारा मोनानानै दुगैना मादैया फैबाबो आङो 7टा गाहामबाबो 7:30 गाहामबाबो दुगैहोयो रायजोफोर दै गुदुंजों खोबहाबनानै होथ'नोसै लाल साहा लोंसैलाय नै मादैया टेस्टि माइब्रायाबो मोनबाय जानोसै दे रायजोफोर गाइखेर लोंग्राया गाइखेर लोंबाय रायजोफोर दिनै साया एसे सानजौबाय दे रायजोफोर साथायानो जाफ्रामलायबाय लोंनाया दानिया नै माइब्रा दाखुराखौ जानोसै मादैया लाबाय नै प्लेटआव एसे माथा लागायनाय जादों दे रायजोफोर ओंखायनो मोननाया एसे गोबाव लादों जानोसै दे मादैया टेस्टि दुन्दिया सामब्राम बिलाइ होलायलायनाय दे रायजोफोर साम'जों जाबाय थाया आखायानो गोथाव मोनो ना रायजोफोर जोंना मानि थाखाय दा आखाइ हरदों होजोब्बायनो बयनोबो न'नि मानसिनो बिमादै उन्दैया गाइखेर सेरगासिनो दङ गेजेराथ' बेयो बङाइगावआवसो दंहैयो बेमारि नेहैदों बियो लवार आसामथ' नङा आगराला ना मा बेनावसो रायजोफोर बिनानावनि बिखुनजो लोमजादों नालाय बेहाय थांदों बियो नेहैदों हनै जाहैबाय दानिया जाखांबाय लोंखांबाय फुंनि बाहागोआ जोबलायबाय दे रायजोफोर दाना जोंना संनाय खावनायनि सुरु जानोसैलाय बन्द नालाय दिनैथ' संनायफ्रा बिदिनोसै आलादिङा जासिगोनलाय गथ'फ्राबो बन्द'जोब नैबेनाल' दङ बिजायंनाल' संनायनि लाहार फाहार खालामसै रायजोफोर मा ओंख्रि सङो फोरमायलांनोसै आङो दानिया संनायनि स्टार्ट होन्दोंना रायजोफोर नै जोंहा मा संगोन लाफाजों ना फिसाजों संसै दे रायजोफोर सायनोसै नै गथ' गथाय जमा जमि बे समाव नै जोंहा बाजाराव गायनानै दोनखानायसोहाय रायजोफोर जोंना बाजारावनो रेडि गायनानै दोनखायोना जोंहा बिदिखौसो जायो रायजोफोर न'निया दासो स्टार्ट जाहांदों गदायावसो जानायनि रायजोफोर नोंसोरनोथ' शेयार खालामगासिनो आं गायनायनि सायनोसै दाना मैगंखौ नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ मादैया नै गावनि हाबपां मोखांखौनो नोंसोरनो देखायहरगासिनो थार दे सोनाबफोर नै ससमा हमलायलायनाय मेगन थाइब्रै हमलायलायनायखौनो नोंसोरनो दे दाना नै लाफाखौ संसै दे रायजोफोर ना फिसा जब्ब जोंहा थाव होआ दे ओरैनो जब्ब होनसै थाव होआ माने आं होआ आरो बिमादै मोनहा एखमबा होनानै सङो एसे खारै होनसै लकेलानो थैबाबो एसे खारै होनसै दे रायजोफोर नै मादैया सेवब होबाय ओरैनो सारायाव सायनायावनो बेसेबांबा गोबाव लाखायो रायजोफोर जोंहा एसे एरनानै होनसै खोबहाबनानै होनसै आरामसे संख्रि सारजोबनोसै मादैया नै ना बाथोन एवबाय बाथोन देग्राखौ हायरंबाय दे रायजोफोर हास्लाबा जाबाय ओजों फुजानि खामानिबो दं नालाय बिमादै उन्दैया गेजेरखौथ' गैया होननानै खोन्थाखाबाय आङो न' फुदों न' लिरदों बेहा बार्थडेनि थाखाय गथ'नि बार्थडेनि थाखाय नै आंहा हास्लाबला गथ'फोरनि आलु फाजा बायदिसिना एवबावबाय दालि ओंख्रि संबावबाय रायजोफोर गुड है सैमानि माइब्रा होयो नामा लोमजायो होआ मा माइब्रा होनांगौ सैमानि माइब्रा होनो दावराव नै जोंना देग्राया हायरंबाय आं जोंना नै बाथोन देनोसै आयै मा मुलि लोङै गथ' जादोंहाय बियो बिराद गोथाव जासिगोन दुन्दियाजों बिबो नांलावगौआ दाखालिनि गायहैनाय आद्रा मैगं आद्रा जाबोदोंना बेखौ दिनै गायहैबावनोसै बन्द'खाय सोनोसै नै बस्थायाव हासार न'निफ्राय हासार लांखानोसै नै जोंहा मोसौआ एसे एरबाय नालाय हासाराबो मेला जाहांबाय रायजोफोर बे बस्थायाव सोबाय नै नैबेहायबो सोजोब्बाय नै बानलुथ' नङा टमेट'
टमेट' लाबोबाय खादा लाजोब्बाय नै हासारखौ मा गायो दा एसे देखायबावनोसै रायजोफोर नोंसोरनो नै सामब्रामबो लाबोबाय एसे गायना होनोसै बिलाइ जानायनि थाखायल' नालाय जा मोनो गोरलै गदायाव जालाबायनोसै एसे नै जोंहा नारनोसै दाना जोंनाखौ दे लाजोब्बाय हासार दैखांजोब्बाय नै रायजोफोर नारबायानो लांसै न'निफ्राय गस्ला गुदुं गानखाबावबाय आङो साया जादों नालाय गायनायाव दा नै नारखोनो हाया माथो नारफा फैनांसिगोन नामा मामि दे गायफिनसै दाना मैगं गायदों आद्रा ओमफ्राय लोमजानायफ्रा मा जासावलायखो मिथिया एक्सिडेन्टफ्रालाय एक्सिडेन्टआ औ मैगं थिलियाव गायगासिनो दङ जोङो रायजोफोर हनै लावग'बो जिरायबाय आंबो जिरायबाय नै बे सामब्रामखौ गदायाव जानो थाखाय एसे गायनानै होबावनोसै मादैमोनहा ओरैनो बिलाइ जानायनिल' जोंहा दे बेदर जानायनि थाखाय नङा मटर थुबावनोसै दिनै मटर ओमफ्राय मामोनलाय लावग' भिन्दि टमेट'खौ एसे गायदेरबावबाय जिगाब होनोसै टमेट'जों मटरजोंखौ ओमफ्राय भिन्दिखौबो माबायदि जायो नायनोसै ओमफ्राय नैबे सामब्रामखौ गायदेरना होनोसै एसे ओमफ्राय ओरै खावसेथिं लाफा फोनोसै एसे लाइ फोनोसै ओमफ्राय दुन्दिया एसे फोना होनोसै गदायाव जानायनि दे रायजोफोर बियो मा दंमाना गैया टिउसना नै बिबोनाङा फिसालाया थगायदों ना मादों होननानै टिउसनखौ थगायो नालाय गथ'फ्रा टिउसन दंबाबो गैया होनो नालाय बिमाया सोंहैदों आंना बिबोनाङा फंबायनि हिनजाव बेयो दाखालि गायनायावनो दे आंनि फंबायनि हायावनो दे रायजोफोर जों जिरायबाय दसे मेंनानै आं हानोसै नै सामब्रामखौ गिदिरखौ लाबोदों दे गिदिरा मोजां जायो होननायखाय न'आवबो गायखाबाय एसे बेखौ बिलाइ जागासिनो दङ रायजोफोर थगाय माराखै दिनै नै मादैया जानोसै नै बुट एवनाय बेफोरखौ दहाय आं देखायबाय थायाखै दे बुट सयाबिन आलु एवनाय ना बाथोन ओमफ्राय नैबेथ' लाफायावनो ओंख्रि होनानै माबा होनानै एवनाय खारदै होनानै एवनाय दे रायजोफोर नै दालि जहलखौबो लाबावबाय आं एसे गथ'फोरनो संनाय जानो लुबैनानै दाना स्टार्ट खालामलांसै दे रायजोफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो सनाफोर साबसक्राइबबो खालामहरलायलायदो मादैनि जानाय मानाय स्टाइलफ्रा बारा मोजां जानो नागिरा दे होमबाबो नायदो भिडिअखौ सनाफोर जानोसै नै स्रुबास्रु बरिया टेस्टिखा दालि लगायनानै जानोसै मादैया एसे गोथाव जाथोंसै ना बाथोन बेवहायनो दोनखाबाय ना बाथोन सोरबाबा माबाजों जाजाना मोनजायासै ना बाथोनखौ जानोसै मादैया बाराद्राय लाव खालामद्रायासै आरो माबाखौ ओंख्रि गोलावखौ बिदैया बोहैलांजोबनो नागिरदों दालिखौबो होबावनोसै मादैया गोथाव जाथारथोंसै बरिया टेस्टि खामानि मावनानै मेंबा न'आव थाबा ओंखामफोरखौ खहाबसो गारो दे रायजोफोर जमा जमि जाबा
까나가 신나가나가. 영아 보지 봐봐 자. 가만 집문이 자 가봐. 너할 풍어 푸둥나는 사등 대라이제 버비에 말에 보지 마치나라. 감고 죽음 푸둥 발매야네 알루정 나형 송나이 동문 나비 고자 바이비야. 뭐 지니자 가봐야. này tụi tôi thằng xe này có không phải là nào với thằng nữa nè 랑드. 까면 뭐 겨울에 뭐 타는 거자 그. 랭란다. 비싸게 상대. đã thằng cân Có hỏi ra mà mình gửi ba bữa bữa. 근데 나는 얼마니 이런 무사이 나노. 신을 군나가 오가 먹네요. 그래서 마음이 타. 이는 마음이 타. 나 작은 누구려. 다이 상을 다 진짜 적. Nó sao nó bác sao? Không dùng đấy. 다이네 다이. Anh nghĩ. Dạ, đi phê, em phê. Thôi cái phần nữa đi phê. À chứ. Cứ thùng nó. Cuối thật rồi. Không nói cái gì cuối thật rồi. 이거 스타크 쓰자예. 자, 마음에 들어 나가죠. 이거 돼? 미드랑 소중카장 가져 걸. 하고 는 고다탕 레벨. 봐봐. 나 피스네 영랑 봐야 버티기 잘지. 방금 이랑 나로서 하는 것도 그래. 미국 피스라가 하는 두두라 그래 버려 버려. mà bây giờ này bà đi ra cho bây giờ đây chụp mà đây này ta liao này không được chưa next video lo mình chicken đây chụp mà đi video bị xin chỉ bye bye à phải xin thấy đây làm gì chứ sao mà là school nào picnic chúng ta với ăn thấy không cậu đâu làm cái năng gì phải không